তিনি 25 তারিখ সেপ্টেম্বর 2022 रविवार पार्टी आईपीएफटी सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी सालसानी सभा आगरतला प्रेस क्लब गान्डार मेडिकल हेल्थ सेंटर कन्फारेंस हल जों फुंबिर 11टानि सिगि प्राबु 5टा 5:30 जों फायलायखा फायथाने कयेकटा जोंनि आजेंडा पास खालामना जाखा जे पार्टी आईपीएफटी बुसकांगो आपग्रेड खालामनो चबानो स्ट्रंग खालामनायनि बागै कयेकटा डिसिशन नाहाका आ डिसिशन रंनि बिसिंगो आपनि संनिश्चय किछा सेकान जोंनि जे मुखपात्र बो डिटेल साइ खानारिखा अंखे जों अमनो सानामो जोंगो जे विशेष खालाय तिनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी आसुकमानि आरोनि बिसिंगो कायसासिनि जे गाहाम खबर के जोंनि 10टा जायगायाव वाइस चेयरमैन ब्लक वाइस चेयरमैन 10टा जायगायाव 2टा जायगायाव चेयरमैन ब्लक चेयरमैन एवं टोटल 12 जना ब्लक चेयरमैन वाइस चेयरमैन जों मानखा बरफनो जों गाहामबाय पार्टी तरफ से दिनै लामसगो ते आरो साथे साथे जे जोंनि ताखुफ्राव जे ब्लकआव चेयरमैन एवं वाइस चेयरमैन दायित्व मानखा आरो जनगणनि बागै गाहाम सामदांनानि बागै बरफबाय कब लामंखा आबुनि आगुलो सिद्धांत नाहारजाखा जे बोसगां 27 तारिखआव कांचनपुराव पार्टी आईपीएफटी कैसा बिग गैदरिंग लुकुथुम पांडावनाय आबुनकारि विश्रामगंजआव आबुनकारि जों बोसगांगो जे धाराबाहिक भावे ट्रिपुरालैंड स्टेट हुटनि मुभमेंट इतिङै जनगण तैबो गानाव बाहायके तुई फाइमान आबुनकारि प्रचारनि कर्मसूची रखना हालायजाखा आबुनकारि जों नाहारखा जे नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट कमिटी जे दीर्घदिन वाइस प्रेसिडेंट जोंनि पार्टीनि बरन गोनां आगिनि एनके जमातिया दंमोन बनो सोलायै सीएससी पालवान सुकमानि बिसिंथे जोंनि पार्टीनि जे कताल ऑर्गेनाइजिंग जीएस बरन गोनां अबोध बर्मानो आरो जों नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट कमिटी वाइस प्रेसिडेंट रूपे जों बमुं रहरनानि बागै थिग खालायखा ते अबहायके जों आम जनतानो 32टा जोंनि डिविजनाव जोंनि पार्टी आईपीएफटी जों 23 बोसगांगो आपग्रेड खालाय प्रचार खालाय स्टेट हुटनि प्रचार नतेबो गामि हामजायाव जों बाहायके बररत्न साइमान आबुनो नाहारै एवं जेसेखि गोरा ट्रिपुरालैंड माइ आसार स्टेट हुट माइ आसार जोंनि मुभमेंट खालामनाय अब आईपीएफटी मुभमेंट या अब त्रिपुरासानि मुभमेंट आबुनो जों तेजा बररत्न पोषकनायनि बागै दिनैनि गुरुत्वपूर्ण सालसानि कन्फारेंस बोसगांगो विलेज काउंसिल चंमारी आबुनो तिनि कोनो कक साबलाय जाखदा बोसगां एडीसी विलेज कमिटीनि चंमारीनो जों आजेंडाव नारबे आबुनो जों सठिक सिद्धांत खालाया हिंपानो बारबेनि आबुनि मैटर जे एडीसी विलेज कमिटीनि मैटर किसु किसु जोंनि नेतारो आबुनो उत्थापन खालामोन आगुलो ताबुक जेहेतु बोसगांगो पूजा एकदम गानाव दंखा आबुनि बागै हयतो दुर्गा पूजा लायखांनि आगुलो जों सुलु पार्टीनि प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट जीएस एजीएस उच्च पर्याय आचुगैयाखै जों एक सिद्धांत नाहारनानै कक सालायजाखा आबुनि बागै बोसगां एडीसी विलेज कमिटीनि पारफर्मस बाहायनाय अब जों बाहायके आरो कन्टेस्ट खालायनाय आबुनो जेफोर जों उच्च पर्यायनि दुर्गा पूजानि परे जेफोर आचुगानो आबुनो सिद्धांत नाहारजाखा अच्छा मिया कैसा बीजेपी प्रेस कॉन्फ्रेंस हाबाने फाइनाल चंबारे फाइनाल विधानसभा चंबारे बरो सिमिन 60टा लड़ाई खाने माने केन न कि आम साजाक दान तो प्रक न तो एलायंस दं माने फाइनाल चंबारे केन एलायंस कागलासिना आम हायतो पम हाय बरो नन वान चंग तमो
मियाओ कैसा सोशल मीडिया वो जे नुखा अब जे भारतीय जनता पार्टी त्रिपुरा स्टेटनि जे একটা बरफनि সম্ভবত বরং পার্টিनि मुखपात्र होनना खरकनि बरफनि स्टेटमेन्ट नुखा जे 60টা বিধানসভা সিটও 60টা জায়গানো বিজেপি একক কন্টেস্ট খাইনি अब बरफनि पार्टीनि बरफनि ব্যাপার तब साना थांके आपनि संग सोशल आपनि संग गाहाम केनो साइमानो जे त्रिपुरा स्टेट सब परिचालना खाइदि बीजेपी आईपीएफटी अलायंस पार्टनारशिप गभर्नमेंट सुतरां आरो कक बुझि थांगो जानजानि पार्टी न माइलिस लानानै बागै हयतो पार्टीनि मुखपात्र बा पार्टीनि विभिन्न रकम कक साइनो मानो कियाबा ओ जे अलायंस तंनाय दे तंगे दे हिमानि जागाओ अबनो आं हास्तेनि लोकरावनो सानानि मुसुङो जे स्टेट गभर्नमेंट जेहेतु अलायंस दङ आबो जेसेबनि पियर दङ आबो यागुलो आलोचना होनाय सालायजाकनाय आबो जेफ्रु जरा फायाना आबुनो आबो क्लियर होनाय जे एকক डेभलप साइटटा बातायनाय बाताया आबो सबनो कक सानो